बर' माहारि फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुर नि कालचारेल कमप्लेक्स बेयावहाय दिनै सेंट्रेल एग्जीक्यूटिव मीटिंग को लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय गिदिरथार थांखि हिसाबै जोंहा दिनै जोंनि सेंट्रेल कमिटिनि मानगोनां गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि मानगोनां बुंथिगिरि स्पीकर मानगोनां एजुकेशन सेक्रेटारि कल्चरल सेक्रेटारि एसिस्टेंट कल्चरल सेक्रेटारि लिटरेरी सेक्रेटारि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दिनै जोंहा क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि बाक्सा जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा उदालगुरि जिल्लानि मानगोनां आफादगिरि आरो गासैबो जोंनि सेंट्रल डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेम्बार्स बिथांमोनहा जोंनि नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेराव गोबां जों इशु जों सावरायदों। गिबियावनो जोंहा जिहेतु बर' माहारियारि फरायसा आफादनि जोंहा सानै बोसोनगिरि दंमोन आरो बे बोसोनगिरिखौ जोंनि दिनैनि सेंट्रल एग्जीक्यूटिव मीटिंग नैबे मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव जिहेतु आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो दिनै रिलिज होनाय जाबाय। जोंनि मानगोनां मन'न्जय दैमारिजों लोगोसे जोंहा मानगोनां पबित्र बर' दा बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो दि बिथांमोनहा बनसुखौ दाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ सहाय होबोदों आरो बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावो। दिनैहाय जोङो बिथांमोनखौ जोंनि हाउसनिफ्राय जों बिथांमोननि जे सेक्रिफाइस आरो कन्ट्रिबिउसनखौ जों मान बावनानै बिथांमोनखौ जोंनि आफादनिफ्राय जों दिनै रिलिज होनाय जाबाय आरो बिथांमोनहा दिनै बनसुनिफ्राय एबा बनसुनि जानानै बिथांमोनहा रिप्रेजेन्ट एबा बिथांमोनहा बनसुनि जानानै जोंनि खामानि मावनाय नंलिया आरो थांनाय समाव बेजों लोगोसे थांनाय समावहाय जोंनि मानगोनां बोसोनगिरि सानैया बिथांमोना जितु सेंट्रेल कमिटिनि डिस्ट्रिक्ट जिल्लानि जितु सेंट्रेल कमिटि बनसुनि कनसेन्ट गैयालासिनो जितु मोनसे इनचार्ज हिसाबै दादोंमोन आरो बे इनचार्ज होननायखौबो दिनै जोंनि हाउसआव डिजल्भ खालामनाय जाबाय आरो जाय बिथांमोनहा इनचार्ज मोनदोंमोन बिथांमोनहाबो आस इट इज जिहेतु जोंहा सेंट्रेल बनसुनि एग्जीक्यूटिव मीटिंआव डिसिसन लानाय बादे जिहेतु बिथांमोनहा जि पस्टआव दंमोन बे पस्टआवनो थानानै बनसुनि बिबानखौ मावलांथोंसै आरो बनसुनि जि टारगेट आलादा रायजो सोरजिनायाव दिनै बिथांमोनहा मावफिनथोंसै होननानै जोंनि बे हाउसआव जों डिसिसन लानाय जाबाय। आरो बे नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे जों जोनोम मोनदों। दा जोंहा दिनै बोसोरफ्रामबो बनसुआ जोनोम मोननायनि गेजेराव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बेखौ जों मोनफुंनो थाखाय आरो मुंख्लंफोरनि जे आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों दिनै नांबोबाय थादों। एबारबो जिहेतु जोंहा डिसेम्बर दाननि 1 थारिखनिफ्राय 19 थारिखसिम जि पार्लियामेन्ट सेसन जागोन बे पार्लियामेन्ट सेसनाव जोङो दिनै आलादा रायजो सोरजिनायखौ जोङो गोख्रों भाबै जों बाहागो लानो थाखाय जों दिनै फाइनाल डिसिसन लाबाय आरो फैगौ डिसेम्बर दाननि 18 थारिख दानावहाय जोंनि धरना दिल्लीयावहाय जन्तर मन्तराव बे जानो थांसिगोन आरो बे दिनै फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय। दा जों मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानि आरो सेंट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि गेदेमा रायजो राजा जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जोंनि जि थांखि दं बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय आशीर्बाद हरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंसार होनायाव जों गोख्रों भाबै जों आवगायलांगोन आरो जोंनि
जे डिमान्ड बे डिमान्डखौ एबा जों हामसिननिफ्राय हामसिन जोंनि टारगेटखौ सहैनो थाखाय जों दिनै आवगायलांगोन।